खेबनि थाखाय बेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बेवहाय बोसोरारि जथुम्मा खुंबाय बेयाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाबाय मा बुंगोन सार बेवहाय गोदान जिल्लानि सेथि कनफारेन्सआव बाहागो लानानै जोबोद मोजां मोनदों आरो बेवहाय पाब्लिकनि जिखिनि सहযোगिता बे सहযোगिताखौ मोजां मोनदों साइनासालि बुंजासे बेवहाय बाथौआरिफ्रा बा बाथौफोरा बाहागो लादों बेनि थाखाय जोबोद मोजां मोनदों आरो रायजोफोरखौ धन्यबाद होदों दा बे समाव नुनो मोनदों मैया बाथौ गोथार बाथौ साना जोबनानै थांबाय गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै बर' सुबुंफोरखौ मा मैया गोथार बाथौ सानखौ जोंनि सारा आसामावनो स्कुल कलेजावबो फाथिदों आरो जिल्ला आफादफोरखौबो जों डिरेक्सन हरखादों जे गावबा गाव जिल्लाया माबादो मोजाङै फालिदो जोंनिफ्राय गाइडलाइनाव हरखादों आरो जोंनि मिरु आफादनिफ्राय माखासे जिल्लायाव बाहागो लाहैनाय जाहैदों आरो बिनिफ्राय जों आसा खालामदों जे जिहेतु फेसबुकाव नुनाय हिसाबै बा बिथांमोना रिपर्ट हरनाय मथे गासैयावबो मोजाङै फालिदों जे आसा खालामो जोंनि जिखिनि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमा गोजोरै थानायखौ जोङो आसा खालामनो हायो आरो जोङो पाब्लिकनि नोजोराव इमप्रेसन होनो हादों होननानै बुंनो हायो रिलिजियास कडखौ जों RGI निफ्राय रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियानिफ्राय मोननोब्ला जा मोनसे माबा नांगौ सुबुं सानखोआ बुरजा नांगौ दा रेकर्ड मथे जोंना 2 लाखनि एसेल' बारा बेयाव एसे उसुबिदा जायो 5 लाख जाहैनांगोन दा जों सेन्सासाव नुदों जिहेतु जोंहा रिलिजियास कड गैया बेनि थाखायनो सोरबा मा होनो हिन्दुइज्मखौनो बांसिनै लिरो रावबो बाथौ होना ओमफ्राय RGI निफ्राय जोंखौ बुंहरनाय जाहैदों रिलिजियास कड मोनागौ मानि बेनिफ्राय जुदि सेन्सास जायो होमबा नोंथांमोना आदार्सआव बाथौजिम दा जुदि जोङो बे रिलिजियास कडखौ मोननांगौबा जों सेन्सासखौ गुरुत्व होबाय थादों जिल्ला आफादफोरा माखासे खामानि मावफुंनो हायाखै बे सेन्सासा जुदि कभार जायो होमबा जोङो बे RGI-नो मानो साबमिट खालामनो हायोबा इयुनाव जोङो बेखौ मोननो हागोनखौ आसा खालामदों RGI-निफ्राय जोंखौ खोथा होखायबाय जे दाखिनाथनिफ्राय लिंगियाव मोनसे माबा दङ धोरोम दङ सेकेन्डआ जों दाबिदारा दा नोंथांमोननि दाबिया बुहुद आगो बारिबाय जिहेतु मिनिस्टार लेभेलाव थांबाय नोंथांमोनहा मिनिस्टारखौ प्रेसार हो बिथांमोननि ग्रिन सिगनेल मोनबा नोंथांमोनहा जाबाय खिन्थु जोंनो क्राइटेरियाखौ फिलआप खालामनो हायाखै दा जों आसा खालामदों जे जुदि जों क्राइटेरियाखौ फिलआप खालामनो हायो सेन्सासनि खामानिखौ जों फुरा खालामनो हायो होमब्ला रिलिजियास कडखौ मोनगोन आरो बे मोनबा जोंनि थाखाय जेबो उसुबिदा जानाय नङा नुनो मोनदों भेरगावआ जिहेतु गोदानै दाजानाय मोनसे जिल्ला आफाद थामहिनबा सिगां उदालगुरि दं बेवहाय माखासे बेले बेजे जानायखौ नुदों खैराबारियाव मोननै फेक्सन जाना दङ होननानै बुंजागोन दायो धोरोमनि बेलायाव फेक्सन नङा आफादनि बेलायाव फेक्सन बे खैराबारिनि मा जागोन गोरोन्थि जाहैगोन फारसेथिं उदालगुरियाबो जेनेबा बिथांमोनखौ माबा नाङामोन रिकगनिसन होनाङामोन फ्रेक्सन जानायखौ जिहेतु भेरगावआ बर' आन्दलननि सुक्तिनि गेजेरजों साब डिभिसन बा जिल्लाखौ मोनदों मोनसे साब डिभिसननि मानसिया मोनसे साब डिभिसनावनो थानांगौ भेरगावनो थानांगौ उदालगुरियाव मानो थांनांगौ बेसो आरो नोंथांमोनहा आन्दलन खालामनानै बियो आरो दा मोननानैसो आरो गुबुनाव थांनाया बे थिग जाया आरो दा आसा खालामदों बिथांमोना निस्सय बुजिनायनि गेजेरजों जायफोरा दंबावो फैफिनगोन माखासेथ' फैबाय होननानै जों खबरखौ मोनदों जे इयुनाव बेबादिया जेनेबा बेले बेजेया थानाय नङाखौ आसा खालामदों जोबोद साबायखर नोंथांमोनसिम बे मिटिंनि गेजेरजों नोंथांमोनसिम हामलाय जासिहरबाय गिबियावनो जोङो एक्सुवेलि बे सेथि बोसोरारि जिथु जथुम्मा भेरगाव जिल्ला माने बर' दुलाराय बाथौ गौथुमनि बेनि मोनसे बानजा आफाद दानानै जों होदोंमोन बे लेखायै आंखौ मासिगिरि सायख'ना होदोंमोन बेखौ माने खुंफुंनो मोनदों जोङो गिबि खेबनि थाखाय बेबो भेरगाव जायगायाव जेनेबा खोब गाहाम नांदों मोजां नांदों बे हिसाबै माने जिहेतु मावनो गोनां खामानि दंखायोमोन धोरोमनि बेलायाव धोरोमखौ गोसारहोनो माने सुफुंसार खालामनो गासै जायगायाव फोसावनो थाखाय मोनसे माने प्लेटफर्म नांगौ बेबायदि मोनसे प्लेटफर्म माने जोंहा बे आफादफोरा बेबायदि बोसोर खुङोब्ला बिदि मोनसे आफाद जायो बे आफादनि गेजेरजों माने गेदेमा सुबुंफोरखौ धोरोमनि गोरों माने सुबुंफोरखौ लाबोनानै जोंनि पाब्लिकफोरनो बा प्रजाफोरनो बाथौआरि धोरोमारि मानसिफोर दङ बेनि गुदि गियानफोरखौ फोसावना होनो थाखाय मोनसे खाबु जों मोनदों आरो दा बेबायदि मोनसे खाबुखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे लेखायै माने बेवहाय जोङो साननैनि हाबा लादोंमोन बेयाव गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै मैयानिफ्राय आरो दिनै साननै
बे माने हाबाफारिखौ खुंफुंनो जोङो सुबिदा होदों बेवहाय जोङो गंबा माने आनसलिक मेनलि भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गथ'निफ्राय गंबा जिल्ला बेयाव गोलैयो बे गंबा जिल्लाखौ लानानै जाखिनि सुबुं गमा बेयाव जों खालामनो सानदोंमोन बेबायदिनो सुबुं गमा जों बिनि बांसिन सुबुं गमा जों मोननो हादों आरो बेखौ लानानै जोबोद गोजोननाय मोनदों ओरैनोथ' जोंहा थान्दैयाव जोङो 500नि बारा जादों मैया थान्दैनियाव 700सो जादों आरो थान्दै आफादबावनो दिनैनि बेलायावथ' जों मथा मथि 5,000नि सुबुं बेवहाय बारलांबाय बेबायदि गोबां सुबुं बेवहाय जों आलासिफोरखौ जों मोनजोबनो हादों बे हिसाबै माने बेबायदि मोनसे जथुम्मा खुंनो मोननानै माने गोसोआ एसे जोङो माने ओनसोल हिसाबै जों माने गोजोननाय मोनदों आरो जोबोद मोनबा आनसलिकनि जि जारिमिनारि भेरगाव बानजाय आफादा सुजुबाय माबोरै नांदों बेथ' मोनसे मोजां जारिमिन जाना थाबाय खारन जे गंबा आनसलिकजोंनो जों मोनसे माने भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ माने मोनसे गाजा गोमजायै मोनसे बोसोर जथुम्मा खुंफुंनो हादों आरो बे खुंफुंनो हानाय हिसाबै बेवहाय आर'ज बिजाब जेनेबा सोरां आर'ज बिजाब आरो लोगोसे आलारि होननाय मोनसे खुगा लाइसि गांनै बिजाब बेबायदि दिहुननानै बेखौ फोसावनो सुबिदा मोनदों बे हिसाबै निस्सय बे माने बिजाबफोरनि गेजेरजों जोंनि बाथौआरि सुबुंफोरा बा धोरोम सिबियारि सुबुंफोरा माने बेखौ फरायनानै गोबां गियान बुथुमनो हादों बेबायदि मोनसे अपसन माने सुबिदाखौ जों बेवहाय होनो मोननायखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो थेंक इउ